जतन हैप्पी दुर्गा पूजा तै जतन लामसगो आनी ब्लग तिनी हिंके सस्तमी हायनि बागै बर रगबो कमनो हायपानो चों हिंके मताय खुलुमलायनाक बागै फायजाक आनिबो शरीरक आसो खामतेया कुलुममां अंग तंखा साप्ता कायसा रमुय हिंके ताबो किसा कमिद्र फायनि बागै एको खुलुमना फायगाता हिंके तै किसा अंखे तैबो बारि जाओ ना हिंके बिथि रक्सि जाओ मा तंगजाओ आबोनो मताय रगानो हाम्रो जासिदे हिने आबोनो खुलुमै तंगजाओ हिंके नरक बहायनो आनि बागै किसा खुलुमबाय जादे मताय रंनि थानि आनो कस्तनि किसा याका रुजासिदे हिने हिंके आंबो नरनि बागै सुरि तंगो जाते नंगनि नग नखुंगो काहाम करंखे तन्ना बागै हिंके अरो किसा फटो रक बजाक नागना मताय बिस्कांगो देखो बजाखा हिंके आनो जे फटो बनाय एको आनि लगेनो उबोखा हिंके ताबो हिंके अंखर लायसिनाय हिंके आनि सिमान जरा तैत खुमुलंगो कायथाम पेन्डेल टांगजाक नगो हिंके अरो कायसा तो हाबका हिंके तै कायनयो हाबियाको हिंके आरो हायनो किसा किसा हायनो हाबुय थांगै फुनुगानो नरक नाय तंगदि हिंके ताबुखे जोता कायनाग्राना हिंके कब हिंके मनाय सं ब जननो ग्यादो नायदि इको ताक्सि नगै रुवा से कैमरा थनजाक नगै लासिजाक थांगाब हिंके बनता कैमरा अफ खायकेसे ब क काहाम के सासिनाय के ब बायरक फटो किसा बुजाखा हिंके ताबो थांगै तंगलायो कते कैसा जागाबो जे आं सामने करंग थामंगो माने हिंके जों ताबुक जे थांगै फायमानि जागा हिंके खोमोलं सिन्डिकेट हिंके ताबुक थांगै तंगो जय कृष्ण रोड अब आं एक्जेक्ट जागानि बुमुंमानिया हायपान अब आं हायहिनाय सिनिबो उ कोनहुन जागै तंखा मन्दिर बखरक हिंके आरन थांगै तंगो हिंके नरक जयाकारी नाय तंगदि स्किप ता खायबायदि के सपायनानि नायखा नि कोनायदि हिंके आरनो बाइक बेरासिनाय इको नायदि हिंके ताबुक थांगै मताय खुलुमग्राना अरो हिंके तै किसा बरक बांतिरो ताइसिंनि जागानि साय हिंके जोता खुलगै तनखा साबो साबो ओ जागाओ फायबायका खोमोलंनि हिंके कमेन्ट खायसादि आंखे त सकपायखा जेव पारा गाना रंनि हिंके त फायगोना हिंके साब साब फायगा आबोनो कमेन्ट खायसादि साब साब मताय खुलुमै थांखा के प्रसाद मानखा ताबुक जालायग्राना जन थाइलि कायसा आपेल कायसा मानलायखा हिंके ताबो अंखर लायखा हिंके आं नंनो सामानि तै कायसा जागा हिं सामानि आबो हिंके दोगमालि बाजारो नंगो हिंके आरो थांनाय हिंके कबखे ताक्सि साय तंगो हिंके बाइको कायना बुग्राना अमो हायरि बाय हिंके बुबल बाबाल काथगे आराम नांगया के आबोनो ताबुक तै बारो थांगै मालाय फिनाय हिंके अंखर लायखा किसा किसा नबारबो थान्दा सिबो हिंके तुरक तुरके थांगै तंगलाय आबोनो हिंके सकपायखा क अबोनो दोगमालि बाजारनि बाजार कजार हिंके अरो अबोनो लास हिंके अरो किसा खुलुमै नाग्राना जत जागानो मतायमो खांनायो सेमानो हिंके तो आगो तलारबो नायसका तै सेमानो वातैबो मारखेनो फायो ताकलाय तो स्रां स्रां नखारबो वातैबो थपसापानो करै हिंके बेरायनानिखे आराम नांगो हायपानानि शरीरक आसुक जाथेया हायनि बागै बेरायनान रक मुसु गया ताकलाय हिंके तिनी जे सस्तमियो नाय थांमानि असुंनो नायसिनाय आं ताय ताकलाय नायया ताकलायनि मताय खुलुमजागिया हिंजाक द्रक फाय थांखा हिंके ताबुक हिंके नायबायखा जों तिनता जागानो नायबायखा हिंके ताबुक किसा क लटरी थुंलायग्राना एनाउन्स खाय दं सका माने गाहाम गाहाम तंगो हाय तंगो होनाय हिंके आबोनो क थुंलायग्रानि थाङै तंगो ताबुक नाय तंदि मादे मानमानिया अब जों एको थंनानि फायगा अब जों आनन्द मेलाबो अमा हायके थंलायनै जों आनि सायबायगोनै 2020 नि मा थंगो बबो हायनो मानखा आंबो मानखा 20 रुपीस नि के ओ कबनो तापसे मसरक दाय तंजांनायनि मानखा ता के तिनिबो थंगै नायले मानिसे क नम्बर कालिया ताय 2 नि बागै मानलिया बायगो करे तिनिखे
hingke tabo hingke ani bwsai thungnai naidi boni baigo de tong abo 7ta goti ma tisao hingke abono nainai gra ta mama no 6 5 3 6 6 2 1 kaya po tai 2 ni bagai hingke ba khorongni ni manliya 40 taka gaya bong thangka ta papa yang thangka hingke chung tabuk nogo thanglai sina hingke nogo thangnan sekang ko kabab kisa paina kha te hingke egrol kisa paina nai hingke asung nong sinai tini nani video jotono hor kaham te jotono kaham korongke enjoy khailai di।